স্যার তিনি নিজে দূর আছে মানে সাল কলমা রমই যে খেলাই ফাইমানি যে তিনি বুসুক জরাতে ইনি সাপুট মানখা হাयखौबा नों 17 पेकवारजलानि लुकुरकनो नों तामक गोसाना मुसुंनाय बेलाके हामबाय जों दिनै माखाना खादुं खाजानि बिसिंतै आंनि बोखाबा तंथकजाक सरि हामियाफाना आंनि बोखा आंखे एकदम परिष्कार आं जों दिनै सिनि 17 पेकवारजलानि बिसिंग बेलापुर पारा हायखौबा आंनि दामंगलनि बुथ सभापति नेतृत्वे जों दिनै जे ताकलाय 2026 नि जे टीटी एडीसी नि जेटा निर्वाचन निर्वाचननि जों ताकलायनो दूर तिनि न दूर प्रग्राम जों पाइलायनाय हायनि जों अंखलायजाक गे अमाहाय खलायनो जों तिनि जागानि गोबां मा नेतृत्व रक आना लगिरना बागै फायजाक ताई जिनि महिला मोर्चा हयते आरम्भ खायनाय युव मोर्चा किसान मोर्चा जनजाति मोर्चा न विशेष गुरुत्व रुइनाय जों दिनै जागाव बेलापुर हाय गामियाव प्रत्येकटा नगर थाङै दूर प्रग्राम हायखौबा जों बरगय मालायलायमानि बरगय गाहाम हामिया जे सम्पर्क खालायमानि जों दिनै मोथागलायनाय खोना जे लास्ट 10 तारिख दिनाव जों दिनै रुट शो खायनाय जे साइटानि जों जेटा गणतन्त्र मानिगो संविधान मानिगो अमाहाय खलायनो जों खोना दिनै साइटा समय दिनै प्रसेस शेष खायनाय इनके जों जे थाइसिंग नरक सोंमानि जे दूर प्रग्राम खायमानि गोबां मा जागाव दिनै जेटा 39टा पुलिं स्टेशनाव जों थाङै गुरिखा कायसे कुइसो जागा जों थांमालिया जरा कमनि बागै जतन जों कमिउनिकेशन खायबिका ताई जों जे थांमानि जागाव अंके अमन सारा मांखा जे जोंनो गोबां बुट रुइनाय गप्लाय खायनाय होननाय बरक वान सुगलायजा गा आं बंनि जे वान सुगमानि ताई बरगय कक सालायमानि बिसिंखि सायमांखा 17 पेकवारजला जन्मजयनगर बीजेपी सारा ताई केबो पास निया होननाय आं खाव थलिया कक सायना जों तिरिनि जे दूर प्रग्राम बेलापुर पारावा हायखौबा अमचिनि 17 पेकवारजलानि जन्मजयनगरनि दा 17 नि 10 नम्बर बुथ जों तिरि चांलायनाय हामबाय सर तिनि तामनि बागै दूर खायजाखा तिनि जागाव नायदि सिनि बस थानाय 25 तारिखआव सिनि बरम गोनां मजी देब्रुमानो जों नमिनेशन रुमानि परे जों 26 तारिखनि थेकेनो सारा एक थेके 39टा बुथ न जों दूर खायनाय जत जागोन सिनि भारतीय जनता पार्टीनि आवाय मुं जों दिनै लास्ट दिगि फायसाफायगे कारण तांगे हेंके जों सायमानो सिनि बसकांनि 12 तारिख सिनि निर्वाचन नङै दङ आ जागा जेहेतु के आमसानि लोगोर जतन बुथ रुइ मानानि होननाय जों प्रचार अंखजाक दिनै सिनि लास्ट प्रचार सभा सिनि सार मजी देब्रुमानि नेतृत्वे जों दूर दिनै मोथागजाकनाय आबन बागै जों खाना 10 तारिख फुंनि 8टानि थेकेनो सिनि रुट सुंनाय बाइक ताई गारि जों जत हाजार बरक तलांनाय जों खाना बाइक पूरा 17 नं पेकवारजला जन्मजयनगरनो जों गुरुक बायनाय कयटा बाइक तिखलायनाय खोना सिनि अनलिमिटेड बाइक गारि न सिनि 200 टा हायगनाय बाइक हेंके अब अनलिमिटेड 500 काय मानो 600 काय मानो हेंके बरक प्राइस सिनि 5000 हाय जों खाना सिनि ग्यादारिं रुट शो अंखनाय ताकलानि इलेक्शन जे सार मजिले बाहाय फाजां नो एकदम नको निचिन्त तावाना दि त्रिपुरा हास्तेनि लुकुर एक नम्बर सिनि जतनि से गोबां बुथ बाय पास खायनाय जम्पजलान थेके जों रं थङै फायलायनाय सर जदि न पास खानके बोसगां पैरा बमाहि हात्ति ब्रासनि हामग्राय खायनाव आबो नायदि सिनि मेनिफेस्टो न नुकजाक आबोना तैना सिनि सार मजी आबोनि एक मेनिफेस्टो बायनो बो सामुं तांजांनाय आबोंखा सारा त्रिपुरानि बर जतन नंनि मिडियानि बिसिंतिबो नुखाना तिनि ब कामियाव दूर खलायनानि माने फायजक दं अम हंके तिनि सिनि पासखैरपुर मण्डलनि एरियाव खलायो 17 नि 10 नम्बर बुथ अ जागानि पारानि बुमुं हंके बेलापुर ताई बर्धमान ठाकुर बिसिक लायो